बेसेबां लेथ्रा लेथ्रा एक्टिं खालामो, डाइलग होयो, आंनि हौवा जानांगौमोनहाय। बिनि थाखाय बेखौ दोनफिननाय जादों, खिन्थु थाखा फैसानि आंखालाव बेखौ दिहुनफिननो हानाय जायाखै। स्पस्त' बाथ्राखौ बुंदों जे बिटिआर सान्ति सुक्ति, बे सुक्तिखौ खालामनाया दिनै बोसोरसे जाबाय। बिनि आधा दफाया मावफुंजाबाय आरो माखासे दफाया दाबो मावफुंजानो गोनां दङ। दा बे बेलायाव कार्बि आंलंनि एसटि हिलनि इसु, बे मोनसे पलिटिकेल माने इसु, माने बे दफा फारसेथिं 6.3 जोंनि स्कुल प्रभिन्सियेलाइजेसन खालामनांगौ दङ, आरो गुबुन फारसेथिं जोंहा सिमा बारायनांगौ दङ, आरो बेयाव गामि सोसननायनि बाथ्रा दङ। दा बेखायनो कमिसना जिहेतु खामानि मावबाय थादों आरो फाइनालि बेयाव आसाम बिधान सभानि बा गभर्नमेन्टनि जि माने बे रिकमेन्डेसननि सायाव माने सेंसन नांगोन बा गभर्नमेन्टआ बेखौ नटिफाइ खालामगोन। दा जिहेतु बे पलिटिकेल मोनसे इनिसियेटिभनि गेजेरजों जागोन, दा बेखायनो जाय हान्जा बा जाय बिजाथिया बिटिआर सुक्तिनि दफाखौ रोखायै आबुङै मावफुंनानै होगोन, बे हान्जा आरो बे बिजाथिफोरनो जोङो मदद होनो थाखाय जों थिग खालामदों। आरो बे बेलायाव बिटिआर सुक्तिखौ मोजाङै मावफुंदों होननानै बुङोब्ला बा बिटिआर सुक्तिखौ खालामनायनि उनाव बे दफाफोरखौ मावफुंनायनि बेलायाव इउपिपिएल राजखान्थि हान्जाया आथिखालाव मावगासिनो दङ, आरो गुबुन गुबुन हान्जाफोरा बे दफाफोरखौ मावफुंनायनि थाखाय खुनु बाथ्रा बुंनायखौ जों नुवाखै। दा बेखायनो जोङो बुंदों जे इउपिपिएल राजखान्थि हान्जाया जिहेतु सुक्ति खालामनायाव एबसुजों दङमोन, एबसुआ बिनि सागानगिरि, आथिखालाव बिथांमोना सरकार सालायदों, राजखान्थि हान्जा, दा बिथांमोना सरकार सालायदों, राजखान्थि हान्जा हिसाबै खामानि मावदों, बेनि सायाव जोंहा बुंनो गोनां गैया। गुबै बाथ्राया जाबाय जे सुक्तिखौ लानानै सोर हान्जाया सिरियास आरो सोर सरकारा सिरियास, आरो बे बेलायाव मावनो गोनां मावफुंनो गोनां दफाफोरनि सायाव बिथांमोना बेसेबां इनिसियेटिभ लादों। दा बेखायनो इउपिपिएलआ जिहेतु बे बिथिङाव गोग्गोमै आरो रोखायै सरकारजों डिसकास खालामनायाव, टक खालामनायाव, रिजल्भ खालामनायाव बे कमप्लिट इनिसियेटिभखौ बिथांमोना लादों आरो दुलाराय बर' फरायसा आफादा प्रेसार बिल्डिं खालामदों। बेखायनो जोङो फैबाय थानाय समाव इयो माने दफा इमप्लिमेन्टेसननि थाखाय, एकर्ड इमप्लिमेन्टेसननि थाखाय जाय माने हान्जाया जोंखौ सापर्ट खालामदों, जाय हान्जाया खामानिखौ मावदों, बे हान्जाखौ जों सापर्ट खालामगोन। आरो बे बिथिङाव जोङो रोखायै बे बाथ्राखौनो बुंदों जे फैबाय थानाय समाव बे हान्जाफोरखौ लानानै जोङो खामानि मावगोन।